Hello guys, माबोरै दं? साहा लोंनो नागिरदोंलै जोंहा साहा लोंनो नागिरदों। बेनोलै आंना फेमिलिया गासिबो। आङो दाख्लै मोनसे बे केमेरानि माने आनबक्सिं खालामना खोन्थागोन होनदोंमोन ना भिडिअ खालामना खोन्थागोन। बेखौ दिनै देखायनो नागिरदों माला सफैबाय फ्लिपकार्टनिफ्राय। ओमफ्राय आंनि भिडिअखौ जाय गोदान नायदों बे साबस्क्राइब खालामनाङो। ओमफ्राय आरो भिडिअखौ फुरा नायबानो जाबाय जोबजासिम। भिडिअआ जोबोद मोजां जानो हागौ मानोना आं मोनसे बुस्थु देखायगोन दिनै बहुत डेन्जार बुस्थु। नायदो जों साहा लोंनो नागिरदों। नै बेनो बुस्थुआ नै बियो फ्लिपकार्टनिफ्राय लाबोदों अर्डार लाबोदों आङो। आं बेखौ आनबक्सिं खालामना खोन्थागोन। नै दायो जों साहा लोंग्रोनो नागिरदों। साहा लोंखांबा देखायगोन। साहा लों लादो साहा। Nè guys. Nè guys, फिथा लावदुम केकलै। नै फिथा लावदुम केक होनो नै जानो नागिरदों जोङो। सोरनोबा आलासिफोर जाबा गिफ्ट लांनो हागोनलै मेथाइ बिराद गोथाव। नै बरिया गोथाव ना मामा? गोथाव गोथाव गोथावनो माथो रोङालै बियो गोथाव होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो। आं माबाखौ देखायनोसै केमेराखौ आनबक्सिं खालामना माबायदि बुस्थुआ आरो बेनि केमेरा क्वालिटिया माबायदि बेखौ आं रेकर्ड खालामनानै देखायगोन। नोंसोर भिडिअखौल' जोबजासिम नायबानो जाबाय। स' गाइस नैनो होमबा आं आनबक्सिं खालामनोसै मालखौ नायदो। नै गासिबो मा जाखो केमेरा लाबोदों माबायदि क्वालिटिया भिडिअ रेकर्ड खालामजायो बेयो माने जेराव केमेरा लांजाया बेयाव माने भिडिअ रेकर्ड खालामजायो दै। माने गस्लायाव गुदामखौ थेबनानै लांनो हायो। रावबो केमेरा लाबोनो मादों जेबो आन्दाज मोना ओरैबायदि डेन्जार केमेरा इयो। नाथाय केमेरा क्वालिटियासो माबायदिथाय आं देखायो जोबगोन गासिखौबो। जोबोद मोजां केमेरा। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ नायबाय थानोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन। आंनि चेनेलाव जाय गोदान आरो बेल आइकनखौ थुनानै दोन। ओमफ्राय आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम। बहुत डाबल कभार होनानै लाबोदों। बिराद डाबल कभार होनानै लाबोदों। नै केमेराया इयो नैयाव केमेरा दङ। ओमफ्राय आंबो इउज खालामनो हायाखै माबायदि बुस्थुआ। नैबे चार्जार पिन ओमफ्राय नैबे माइक नोंनि बे केमेरा भिडिअ रेकर्ड खालामबा अडिअ रेकर्डखौ बोगोन इयो। अडिअ बोगोन नोंनि साउन्डखौ बोगोन। ओमफ्राय नैयावथ' केमेरा थाबाय। ओमफ्राय नैबे जाहैबाय पावार अन। बे पावारखौ थुबानो डाइरेक्ट माने रेकर्ड जाखायो। ओमफ्राय रेकर्डखौ लाखिनाबो दोननो हायो। नैबे रेकर्डखौ लाखिना दोननो हायो नैयो गाइस फ्रेन्ड्सफोर। मोनाबायबो ना मोजाङै जायाखैलै आं माने माबाजोंसो रेकर्ड खालामदों नालाय मबाइलजोंसो। नैलाय नैयो बेयो अफ खालामना दोननो हायो अन खालामनो हायो केमेराखौ। ओमफ्राय नैयाव सुइच दं बेखौ थुबाथाय अन जाबाथाय डाइरेक्ट केमेरा भिडिअ रेकर्ड जाखायो। रावबो मिथिया नोंखौ माने भिडिअ रेकर्ड खालामदों ना मादों होननानै। ओमफ्राय मा दंबावो सिङाव नायनोसै आङो। स्पुनफोराबो नै चार्जार दं। बे चार्जार नै कम्पिउटार लेपटपफोरावबो चार्ज होनो हायो। ओमफ्राय मबाइल चार्जारावबो चार्ज होनो हायो। नैयो बेयाव सोसिगोन नै बेयाव सोबाय। ओमफ्राय नै ओरैजाय नै केबोल सोबाय चार्ज होजाबाय। ओमफ्राय आं बिनि भिडिअ रेकर्डआ माबायदि क्वालिटियाव फैयो बेखौ नायनोसै। मोनाबाय मोजां एसे माने खमजुरि फैनो हागौ थेवबो माबागोन आं देखायगोन। सानावबा साबसिन फैबावगोन जागोनदां बिनि क्वालिटिया। नैबे जाहैदों बिनि कागज। बेयाव हिन्दीनि लिरनाय दङ।
नै फारसेथिं इंलिसनि लिरनाय दं फारसेथिं इंलिस लिरनाय दं इयावनो एसे खोन्थाखानाय दं आरो बे बुस्थुखौ नोंसोरो जुदि अर्डार खालामनो रोङाबा आंनाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट सोंहर आं नोंसोरनो बोरै अर्डार खालामो बोरै मोनगोन आं बेखौ नोंसोरनो खोन्थागोन गाइसफोर फ्रेन्ड्स जेब्लायबो आंजों लोगोसे थाबानो जाबाय आं नोंसोरनो फारसेनिफ्राय बेनि रेडि खोन्थागोन आरो बिनि अनगा बेलेग केमेरा फाउन्टेन केमेरा दङ बिदिनो ससमायाव केमेरा गोनां बेफोरखौ आं नोंसोरनो खोन्थागोन ओमफ्राय नै आंनि भिडिअखौ जाय गोदान नायदों बे साबस्क्राइब खालामना दोन आं बिदिनो जोबोद मोजां भिडिअ हगारो मानसिफोरनि गोनांनि थाखाय कैमरा को 20 मिनट से अधिक चार्ज न करे बे कैमरा को माने 20 मिनट ओनली चार्ज खालामनाया ओमफ्राय दङ इयावनो हिन्दी लिरनायफ्रा आरो जोंनि बर' मानसिफ्रा बुजिजोबखायो हिन्दी माने जोंनि बर' आखरजों रावाल'सो हिन्दी स' गाइस होमबा आं बिनि भिडिअ क्वालिटिखौ देखायनोसै माबायदि जायो भिडिअ रेकर्ड खालामनानै स' गाइस बेनो माबोरै नुदों नायदो माबोरै नुखो भिडिअ रेकर्डआ बेनो गाइस बिना मोनाबायबो लाइटआ मोजाङै साथिया हरनि रेकर्ड एसे गाज्रि नुदों सानावबो बहुत साफा साथिगौमोन इयो टाइम गैला आङो हरावनो भिडिअ बानायबाय स' गाइस बोरै नुदों नायदो बे केमेरानि रेकर्डआ स' गाइस भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानै भिडिअ नायदोंबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय माबाफोर जुदि सोंनो गोसोबा माबाफोर बुंनो गोसोबा कमेन्ट खालामहर आं रिप्लाइ खालामगोन स' गाइस थेंक्स बाय बाय बिदिनो गोदान भिडिअ लांबाय थागोन आं स' गाइस अननानै साबस्क्राइब खालामथार मानोना बेबायदि भिडिअ खालामनो गोनांबा जोबोद माने फैसानि प्रब्लेम जायो मानोना बे बुस्थुखौ बायनांगौ लायनांगौ अर्डार खालामनांगौ ओमफ्रायसो बे बुस्थुखौ लाबोनानै आं बिसोरनो बे इउटुबाव भिडिअ खालामनानै देखायनो हायो अनलि मानसिफोरना सोरबा बायदिना ब्लग भिडिअ हगारो बिसोरना अनलि नेट पेकल' थाङो नाथाय आंना मोनसे प्रडाक्टखौ खोन्थानो थाखाय बायनांगौ जाहैयो बेखौ अपेन खालामनानै खोन्थानो थाखाय मोनसे प्रडाक्ट लाबोनांगौ जाहैयो बे जिहेतुनाखि आं प्रडाक्ट खोन्थादोंमोन बे प्रडाक्टआ 700 रां लायो ओंखायनो बे भिडिअखौ बानायनो थाखाय आं 700 रां गारनानै दिनै बे भिडिअखौ बानायनांदों ओंखायनो अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम हायोबा आरो शेयार खालामना हो गोजोन्थों फ्रेन्ड्स